गिबियावनो बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टखौ हामबाय होनदों। नैथियाव आंनि बे इउट्युब चेनेलाव दिनै बे गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोमखौबो फिन बरायहरबावनाय थाबाय। आङो थांनाय सप्तायाव गोथार जिउनि सोमोन्दै बुंदोंमोन। आङो दिनै बुंनो लादों नंखाय नाबि। बे नंखाय नाबिया सोरखौ बुङो आरो मानो बुंदों जों बेखौ बाइबेलाव नायना लानि फै। जेरेमिया 23 बालाब 1-2 सिरियाव मा बुंदों आं बेखौ इसोरनि गोथार बिजाबनिफ्राय आं फरायनि। आयौ बे लावखारफोरहा जाय आंनि मेन्दाफोरखौ नस्थ आरो आलाय सिलाय खालामदों, बिनि सायाव फोरबोनि बिसारा बेसां गिथावथाव। बेनिखायनो इजराइलनि इसोर फोरबोआ गावनि रायतफोरखौ दाव दाव खालामग्रा लावखारफोरनि बिसय बेबायदिनो होनदों, नोंसोरो आंनि मेन्दा बोरमा फालोखौ आलाय सिलाय खालामबाय। नोंसोरो बिसोरखौ हुनहरबाय आरो बिसोरखौ दिथा होआखै। बिनिखायनो आङो नोंसोरखौ नायगोन। बेनो फोरबो इसोरनि होननाय। बिदिब्ला जोङो मिथिबाय नंखाय फोरोंगिरि एबा नंखाय गुमगिरिनि सायाव दिनै बे गोथार बायख'नि सायाव जोङो मिथिनो मोनबाय। जायहा इसोरनि मेन्दा फालोखौ मोजाङै गुमाखै, जोथोन खालामाखै, आलाय सिलाय खालामदों आरो बासि बासि बे मेन्दा फालोखौ गुमदों। बेबायदि लावखारनि जेंना बे गोथार बिजाबाव जोङो मोननो हाबाय। आरो जोङो नायोबा मोननो हायो इजिकेल 34 बालाब 1-4 सिरियाव नायोबा जों मोननो हायो। बेनो फोरबो इसोरनि होननाय। फोरबोआ होनबाय, अ मानसिनि बिसाज्ला, नोङो बे बाथ्राखौ इजराइलनि लावखारफोरनि सायाव रायथिदो। लावखारफोरा मेन्दाफोरनि उदैखौ सुफुंनो नाङा खोमा। 4 सिरियाव बुंदों, नोंसोरो जर गैयैखौ जोथोन खालामाखै, जब्राखौ सोखायाखै, लेंग्रा जानायखौ खाथबनानै होआखै, गोमानायखौ नागिराखै, आन्थाय ब्रा ब्रा इनायजों बिसोरखौ सासनसो खालामबाय। 9 सिरियाव बुंदों, बिनिखायनो अ लावखारफोर, नोंसोरो फोरबोनि बाथ्राखौ खोनासं। नाय, आं बेबायदि लावखारफोरनि जेंना गसंगोन। बेनो फोरबो इसोरनि होननाय। अब्ला जोङो खोनाबाय बेसां गिथावथाव। दिनै जाय गुमगिरिफोरा, जाय दिनै लावखारफोरा इसोरनि मेन्दा फालोखौ जोथोन खालामाखै, बिसोरनि जखम जानाय गारायफोरखौ खाथबनानै होआखै, बिसोरनि लामा आन्दायनायखौ नागिरनानै जोथोनै होबोफिनाखै, बेबायदि लावखारनि जेंना इसोरा गसंगोन। आरो बे आंनि हुरन हरजानाय मेन्दाफोरनि लावखार गाहाय जानानै आङो बिसोरखौ गुमगोन। अब्ला बे लावखारफ्रा बे मेन्दाफोरखौ गुमनो मोनबावनाय नङा। आङो बिसोरनि इसोर जागोन। आङो बिसोरखौ जोथोन खालामगोन होननानै बुंदों। अब्ला दिनै इसोरा सोरखौ, सोरबायदि फोरोंगिरिखौ, सोरबायदि दैदेनगिरिखौ दिनै नंखाय नाबिजों दिनै बे गोथार बिजाबाव जोंनो दिन्थिदों। जोङो दिनै मोजाङै सोलोंनानै लानि। दिनै जोंनि गेजेराव गोबां बेबायदि बेले बेजे, दिनै नंखाय नाबिनि खोथा बेबायदि गुलाय गुजाय जोंनि गेजेराव फैयो समाव। जों मण्डलिफोरनि गेजेराव दिनै बेबायदि लासिं सिं सोरनिबा मावनायखौ सैथोहै मावदोंब्लाबो जोङो बुंफ्लाङो, जोङो निन्दिफ्लाङो। जोङो बोरैबा निन्दिफ्लाङोबा जोंहा बेसां गिथावथाव, जायनि थाखाय जों गासैबो सोरगोनि थाखायसो जोङो दिनै बे इसोरखौ दाव दाव खालामदों। मानोना बुहुमानो जोंनि जोबथा न' नङा आरो बे बुहुमाव जोङो अराय सम थानो थाखाय फैयाखै। बिनिखायनो जोंनो बे इसोरनि नियमफोरखौ, बे इसोरनि निथिफोरखौ जोंनो नांगौ आरो जोङो बेखौ मोजाङै सोलोंनानै बे गोथार बिजाबनि सोमोन्दै बाइबेला मा बुंदों, बे नंखाय नाबिनि सोमोन्दै बाइबेला जोंनो मा फोरोंनो नागिरदों, जों बेखौ मोजाङै नायनि। जोङो दिनै बे नंखाय नाबिखौ मोनदांनोब्ला जोङो बे गोथार बिजाबखौ जोङो फरायनानै नायनो नांगोन। बे गोथार बिजाबा दिनै मा बुंदों। दिनै जोंखौ साबधान होखादों जिसु ख्रिस्ट'आबो। माथाइनि 7 बालाब 15 सिरियाव बुंदों, नोंसोरो नंखाय नाबिफोरनिफ्राय गाव गावखौ नेफ्लाय। मानोना गोबां नंखाय ख्रिस्ट', गोबां नंखाय इसोरफोर ओंखारगोन। बिसोरनि मावनाय आरो बिसोरनि फिथाइ थायनायजोंनो नोंसोरो बिसोरखौ सिनायगोन। मानोना सुजाय बिफांनिफ्राय दुम्रु फिथाइ थाया
आरो दुम्ब्रुनिफ्राय सुजाय फिथाइ थाया। बिसोरनि मोनफ्रोमबो फिथाइ थायनायजोंनो नोंसोरो बिसोरखौ सिनायगोन होननानै बुंदों। बेफोर जायै जाथायफोरनि सिगाङावनो जिसु ख्रिस्ट'आ दिनै बे 100 मुगायाव बे बुहुमाव थानायाव गावनि चेलाफोरनो रोखा रोखा फोरोंखादों आरो बुंखादों। बेनिखायनो जों साबधान जानि। दिनै जोङो गालातिया मण्डली बायदि जोङो मोन्थोरजों फोमोनजानाय जेन जोङो जाया। बेवहाय गालातिया 3 बालाब 1निफ्राय 3 सिरियाव बुंदों, अ गालातियारिफोर, नोंसोरखौ सोर मोन्थोरजों फोमोनखो? नाय, जिसु ख्रिस्ट'आ नोंसोरनि सिगाङावनो रोखा रोखा क्रुसाव थैनायनिफ्राय सिखांफिनबाय। गालातिया मण्डलीया दिनै जिसु ख्रिस्ट'नि बे आसरित सोमो गोनां जिसु ख्रिस्ट'आ बुहुमाव थानानै इसेबां बेबायदि मावनानै दिन्थिलांबाय। माबायदि मावोब्ला दिनै इसोरा गाहाम मोनो, माबायदि मावनाया नंगौ, बेखौ जिसु ख्रिस्ट'आ रोखा रोखा 33 बोसोर बे बुहुमाव थानानै दिनै मावनानै खिन्थालांब्लाबो दिनै गोरलैयैनो गालातिया मण्डलीया मोन्थोरजों फोमोनजानाय आरो बेबायदि सैथो लामानिफ्राय असैथो लामायाव थाबैनो बोलांजानायखौ जोङो बे बाइबेलनि गेजेरजों मोननो हादों। दिनै बे गालातिया 3 बालाब 5 सिरियाव जोङो नायोबा मोननो हायो जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमाव थानाय समाव माबायदि गोथैफोरखौ फोथांदोंमोन, जब्राखौ सोखादोंमोन, खानाखौ गुनु खालामदोंमोन, आसरित आसरित हाबाफोरखौ बिसोरनि सिगाङाव मावनानै दिन्थिलांदोंमोन। जों दिनै बे गालातिया मण्डलीनि सोमोन्दै जों मिथिबाय। दिनै बे गालातिया मण्डलीया दिनै बेबायदि मोन्थोरजों फोमोनजानाय मण्डली होननानै दिनै बाइबेलाव रोखायै नुजादों। जायनि थाखाय बिसोरो हयथ' स्टाडियाव गैयामोन, इसोरा मा बुंदों बेखौ बिसोरो थाबैनो बावगारनो हादोंमोन। जोङो आरोबाव नायनि, बेरिया ख्रिस्ट' मण्डलीखौ इसोरा बाख्नायदों। थोनहरजानाय 17 बालाब 11 सिरियाव जोङो नायोबा मोननो हायो। बेरियानि ख्रिस्ट' मण्डलीफोरनि गोसोआ थिसलनिकियारिफोरनिख्रुइबो स्रांस्रिंसिनमोन। बिसोरो पौलनि फोरोंनाया मेसांनि हयथ' आरो जिसुनि चेलाफोरनि फोरोंनाया मेसांनि हयथ' बेखौ सानफ्रामबो गोथार बिजाबखौ फरायनानै बिसोरो नायोमोन आरो बिजिरनानै बिसोरो मोनदांनो हादोंमोन। बेनिखायनो दिनै बै बेरिया ख्रिस्ट' मण्डलीखौ जोङो बाख्नायनायखौ बाइबेलाव नुनो मोन्दों। दिनै जोङो बाइबेल स्टाडि खालामाब्ला बै बेरिया ख्रिस्ट' मण्डलीफोर बायदि सोरनि मावनाया सैथो, सोरनि मावनाया असैथो, जों बेखौ जुदि मोजाङै बिजिरनानै नायाब्ला थारैनो दिनै जोङो गोरलैयैनो बै गालातिया मण्डली बायदि जोङो नंखाय लामाजों जोङो दैदेनलांजागोन। जोङो बाइबेल स्टाडि खालामनो जोङो दाबावगार। जोङो आरज आरो बाइबेल स्टाडियाव थायाब्ला जोङो बिजिरनानै नायनो हानाय नङा। ओरैबायदि बाइबेलाव बुंदों, 1 करिन्थिया 2 बालाब 15 सिरियाव बुंदों, जायनियाव गोथार जिउआ दङ बिसोरो मोनफ्रोमखौबो बिजिरनानै नायनो हागोन। नाथाय जायनियाव गोथार जिउआ गैया बियो बेफोरखौ बुजिनाय नङा आरो बिजिरनानैबो नायनो हानाय नङा। बेनिखायनो जेब्लायबो जोङो बे गोथार जिउनि बोलोजों जोङो ख्रिस्टीय जिबन जापन जोङो खालामनि। सोर माबायदि मावदों, मेसांनि हयथ' बिसोरनि मावनाया नंगौना नङा, बाइबेलाव दंना गैया, बाइबेल हनमत नंगौना नङा, जों बेखौ नायनानै जोङो सोलोंनि। जोङो बाइबेल स्टाडि खालामाबा जोङो आन्दायगोन। जायनि थाखाय जिसु ख्रिस्ट'आ दिनै जन चैप्टार 5:39 बुंदों, नोंसोरो शास्त्रखौनो गोसो होनानै फराया, नोंसोरो बेजोंनो बासायजागोन होननानै सानो ने? मानोना बे बाइबेलाव बुंनाय बाथ्राफ्रा आंनि बाथ्राफोरखौनो बुंदों। जों दिनै बाइबेल स्टाडि खालामाबा जोङो माब्लाबाबो नंखाय नाबिनिफ्राय जोङो गाव गावखौ नेनो हानाय नङा, जोङो आन्दायगोन। बेनिखाय बाइबेला बुंदों जशुआ चैप्टार 1:8 नोंसोरो लागारबो फोरबोखौ खुलुमनायाव बे गोथार बिजाबखौ फरायफ्लाय, अब्ला नोंसोरो गासै बिसयाव देरहाफ्लायगोन आरो गासै बिसयाव उन्नति जागोन। आरोबाव बुंबावदों हुदा बिजाब 17 बालाब 19 सिरियाव बुंदों, नोंसोरो जेसां गोबाव थांनानै थायो एसां गोबाव लोगोआव नोंसोरो बे गोथार बिजाबखौ लानानै फरायफ्लायदो, अब्लानो नोंसोरो गासैखौबो मिथिगोन मारै ख्रिस्टीय जिबन जापन खालामनांगौ बेखौ मिथिगोन होननानै जोंखौ बुंदों। दिनै जोङो ख्रिस्टीय जिबन जापन खालामनायाव जोङो बाइबेल स्टाडि खालामाबा जोङो माब्लाबाबो जौगानो हानाय नङा। मानोना जोङो दिनै जि थांखिजों जोङो जात्रा खालामबाय थादों सोरगोनि थाखाय,
जोङो दिनैहाय जोंनियाव बे गुलिया थानांगोन। मानोना जोङो बे संसारनि बिगोमाफोरजों जोङो दावहा नांनो गोनां जायो। गोबां जोंनि जिबनाव बेबायदि गुबुन गुबुन खैफोद, गुबुन गुबुन आनजाद, गुबुन गुबुन तारना जोंनि गेजेराव सौफैयो। आरो बेबायदिनो जोंनि गेजेराव गोबां गुलाय गुजाय बेबायदि जाबाय थायो। नंखाय नाबि ओंखारदों, नंखाय नाबिया बेबायदि खालामदों। जों गोबां खोनानो मोनो। जोङो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनायनि सिगाङावनो जोङो मोजाङै साननानै नायग्रोनांगोन। बेफोर जागोन जाथायफोरनि सिगाङावनो पौला थिनहरजानाय 20 बालाबनि 29निफ्राय 31 सिरियाव बेखौ बुंखानायमोन। आं बे बायख'खौ नोंथांमोननो रोखा रोखा फरायना होनि। आं मिथिगौ, आं ओंखारलांनायनि उनावनो नोंसोरनि गेजेरनिफ्राय नंखाय लावखारफोर ओंखारगोन। बिसोरो थगायनानै फोथायग्राफोरखौ गावसोरनि दोलोआव बोलांनो नाजागोन। बेनिखायनो साबधान जा आरो गोसोखां। बोसोरथाम आं सान हर जिरायालाबा नोंसोरनो माबायदि बे इसोरनि बाथ्राफोरखौ फोरोंदोंमोन, नोंसोरो बेखौ गोसोखां। जों दिनै रोखायै खोनानो मोनबाय, पौला दिनै बोसोरथाम बेबायदि गोथार बाथ्राफोरखौ बिजिर उन्दुआलाबा फोरोंदोंमोन होननानै। जोङो दिनै मिथिबाय बेबायदि नंखाय नाबिया माबायदि फैगोन आरो फुस्लायनानै गावसोरनि दोलोआव बेबायदि मोनदेरनो आरो सोदेरनो नाजागोन। बे बाथ्राखौ पौलाबो रोखा रोखा बुंखादों। आरो बे नंखाय नाबिया मण्डलीनि गेजेरनिफ्रायनो ओंखारगोन। बिनिखायनो बिसोरखौ सिनायनो गोब्राब जागोन होननानै बुंदों। जोबोद गिथावथाव। दिनै मण्डलीनि गेजेरनिफ्रायनो जुदि ओंखारोब्ला, जोङो दिनै सामफ्रामबो लोगोसे गिर्जायाव थाङो, सामफ्रामबो लोगोसे बे मोनसे बाथ्रानिफ्रायनो जोङो सोलोङो। नाथाय बिनि गेजेरावनो जाया इसोरनि बाथ्राखौ फोलानानै नंखायहै बुङो, बेनो नंखाय नाबि। जोङो बाइबेलाव बेखौ जोङो रोखायै मोनदों। दिनै पितराबो बुंदों, 2 पितर 2 बालाब 1निफ्राय 3 सिरियाव जोङो नायोबा नुनो हायो। पितराबो बुंदों, मण्डलीनि गेजेरनिफ्रायनो नंखाय फोरोंगिरि ओंखारगोन। आङो ओंखारलांनायनि उनावनो बेबायदि नंखाय फोरोंगिरिफोर ओंखारगोन आरो गावसोरनि दोलोआव बोलांनो नाजागोन। जों दिनै रोखा रोखा जोङो मिथिबाय। दिनै जिसु ख्रिस्ट'आबो बुंदों आरो पौलाबो बुंदों आरो पितराबो दिनै बे नंखाय नाबिनि सोमोन्दै बुंदों। बे नंखाय प्रफेसि आरो नंखाय इसोरा बुंथारैखौनो इसोरा आंनो बुंदों, इसोरा आंनो दर्शन होदों, बेबायदि बुंनानै आन्दाय होग्रा, गावनि रायतफोरखौ दुखु होग्रा बेक्तिखौ इसोरा बदला लागोन होननानै बाइबेलाव बुंदों। जेरेमिया 14:14 नायोब्ला जोङो मोननो हायो। नाबिफ्रा आंनि नाम लानानै नंखाय नाबिनि खोथा रायथियो। आङो बिसोरखौ थिनहराखै आरो हुकुमबो होआखै एबा बिसोरनाव रायथियाखैबो। बिसोरो नंखाय दर्शन जायैखौ नायखांनाय आरो गाव गावनि गोसोआव आन्दायनायखौनो नाबिनि खोथा होननानै रायथिबायो। बिनिखायनो फोरबुआ होनदों, जाय नाबिफ्रा आंजों थिनहरजायालाबानो फोरबुआ होनदों होननानै आंनि रायतफोरखौ आन्दायहोयो, आं बिसोरखौ साजा होआलाबा थानाय नङा। जोङो खोनाबाय बेसेबां गिथावथाव। दिनै हानानिया नाबि आरो जेरेमिया नाबिनि सोमोन्दै जोङो नायनि। जेरेमिया 28:15-16 नायोब्ला जों मोननो हायो। जों 1 पदनिफ्राय जोङो नायबोयोबा जोङो मोननो हागोन जे जाय जुदायारिफ्रा बाबिल हादराव बन्दी खालामनानै मोनसे समाव लांजादोंमोन, बे जुदायारिफोरखौ हानानिया नाबिया मानसिफोरखौ मोजां मोनथोंबा, गावनिखौ फोथायसिनथोंबा बेबायदि नंखाय प्रफेसि होदोंमोन। बियो बुंदोंमोन, आङो बाबिलनि राजानि जुंगालखौ सिफायगोन आरो आं थाबैनो बे जुदायारिफोरखौ बाबिल हादरनिफ्राय गासै धोन सम्पतिजों लोगोसे जेरुसालेमाव लाबोफिनगोन 2 बोसोरनि उनावनो। बे बाथ्राखौ हानानिया बुंदोंमोन। नाथाय जेरेमियाया बुंदों, जुदि फोरबुआ नोंनो 2 बोसोरावनो बन्दिनिफ्राय रायतफोरखौ, इसोरनि धोन सम्पतिफोरखौ हगार हरफिनगोन होनदोंब्ला मोजांनि खोथा। नाथाय नोङो मिथिखा, जेरेमिया नाबिया हानानिया नाबिखौ बुंबाय, खोनासं हानानिया, फोरबुआ नोंखौ थिनहराखै आरो नोङो बे मानसिफोरखौ नंखायसो बरसा खालामहोबाय। बेनिखायनो फोरबुआ बेबायदि होनदों, नाय आं नोंखौ पृथिबिनिफ्राय खोमोरगोन। नोङो देग्लायनो थैगोन।
फोरबोनि रायथिखानाय बायदि हानानिया नाबिया नंखाय प्रफेसि आरो इसोरनि रायतफोरखौ गोदाव सोराव आन्दायहोनायनि थाखाय बे बोसोरावनो 7 अखाफोरनि उनाव हानानिया नाबिनि थैनायखौ जोङो नुनो मोन्दों। जोङो जोबोद गिलुबालु दिनै बेबायदि गावखौ धोरोमिया दिन्थिनो इसोरनि मानसि दिन्थिनो नाजानानै जुदि इसोरनि रायतफोरखौ आन्दायहोयोब्ला बेखौ इसोरा निस्सय मोखां नायनाय नङा। जायनि थाखाय जोंनि बे गेदेर इसोरा मोखां नायग्रा गुस लाग्रा इसोर नङा होननानै दिनै हुदा बिजाब 17 बालाब 10 सिरियाव जोङो नायोबा मोननो हायो। बे इसोरा गेदेर इसोर नंगौ नाबिनि दर्शन एबा सिमांखौ जोङो नुनो हायो। दिनै बै नंगौ नाबिनि दर्शन एबा सिमांफोरखौ जों जागायजेननायनिफ्राय नायोब्ला जोङो नुनो मोनो जसेफनि सिमां जसेफनि दर्शन जे उन्दै समावनो जसेफआ मोनसे सिमां नुदोंमोन। जागायजेननाय 37 बालाबाव जोङो नायोबा मोननो हायो। दिनै जसेफआ माबायदि दुब्लियाव माइ फोथाराव जि मुथिफोरा गावनि मुथियाव गंग्लायनानै खुलुमदोंमोन आरो सान अखाफोर हाथरखिया गावखौ गंग्लायनानै खुलुमदोंमोन। बे बाथ्राखौ दिनै जसेफआ बोसोरनि सिगाङाव नुदोंमोन। थारैनो जसेफनि सिमाङा जाफुंनायखौ जोङो नुनो मोन्दों। जों गासै इसोर फिसाफोरा दिनै बे बोसोन सल'फोरखौ जोङो मिथिगौ आरो जोङो नायोबा मोननो हायो दानियेल जाय दानियेला दिनै बाबिल हादराव बन्दी खालामनानै लांजानाय समाव राजा बेलटेशाजारनि रायजो खुंनाय समाव बियो मोनसे सिमां नुदोंमोन। 4 जुनादनि सिमां नोंथांमोना बेखौ मोजाङै फरायलां आरो दिनै दानियेल 7 अध्याय 25 पदआव जोङो नायबा नुनो हायो बै हाजार बोसोरनि सिगाङाव दानियेला जि सिमांखौ नुदोंमोन दिनै बे 2021 सनावबो दानियेलनि सिमाङा रोखा रोखा जाफुंदों। बेवहाय लिरनाय दङ बे सासे राजाया गासै हादरनि आयेनफोरखौ उल्थायगोन। बे राजाया हादरनि गासै नियम नितिफोरखौ बोखारगोन आरो गोजौसिन इसोरनि मानसिफोरखौ निन्दिगोन आरो असान्ति खालामगोन। 3 बोसोर 6 माह नासयगोन। बे बाथ्राखौ रोखा रोखा दानियेला हाजार बोसोरनि सिगाङावनो नुखानायमोन। दिनै नंगौ नाबिया इसोरनिफ्राय फैनाय सिमां इसोरनिफ्राय फैनाय दर्शना हाजार बोसोरनि सिगाङावबो जोङो जाफुंनायखौ नुनो मोन्दों। जाय मजेसआ दिनै जिसु ख्रिस्ट' जोनोमनि 1500 बोसोरनि सिगाङाव मोनसे प्रफेसि होदोंमोन डिउटारनमी चैप्टार 18 verse 18 आव जोङो नायोबा मोनो आङो नोंसोरनि गेजेरनिफ्रायनो नों बायदि सासे नाबि उजिहोगोन। दिनै बेबायदिनो जिसु ख्रिस्ट' जोनोमनि 1500 बोसोरनि सिगाङाव बियो जाफुंबाय। दिनै जोङो नंगौ नाबिनि प्रफेसि आरो नंगौ नाबिनि सिमां दर्शनफोरखौ जोङो फोथायनो हायो। दिनै जाय मानसिया इसोरनि बोसोनखौ इसोरनि बुंनाय बायदि मानिनानै सोलियो आरो बै इसोरनि बोसोन बायदि थाबायो बेनो नंगौ नाबि आरो बियो नंगौ इसोरनि दैदेनगिरि। दिनै सैतानाबो सोरांनि आर्फ बायदि गावखौ दिन्थियो। बे जोंनि थाखाय सोमोनांथाव नङा होननानै बाइबेला बुंदों। 2 कोरिन्थिया 11 बालाब 1-15 सिरिसिमाव जोङो नायोबा मोननो हायो सैतानाबो गावखौ सोरांनि आर्फ बायदि दिन्थियो होननानै। नाथाय जोङो बेखौ सोमोनांथावगौ बा सोमोगोनां होननानै जोङो साननो प्रयोजन गैया। मानोना सैतानाबो बे गासै खामानिफोरखौ मावो नाथाय बियो इसोरनि बेरेखा आरो इसोरनि मानसिफोरखौ आन्दायहोनायनि खामानि मावो। बिनिखायनो बियो जोबनाय बोथोराव गावनि मावनाय बायदि साजाखौ मोनगोन। बेनिखायनो दिनै जोङो मोजाङै जोंखौ सिनायनानै नायनो होदों। 1 जहन 4 बालाबाव जोङो नायोबा मोननो हायो 1 सिरियाव अनजाग्रा बिसाफोर नोंसोरो मोनफ्रोमबो जिउखौ दाफोथाय। नोंसोरो बे जिउआ इसोरनिफ्राय फैनाय नंगौना नङा बेखौ नोंसोरो मोजाङै आनजाद लाग्रो। दिनै जोंखौ बेबायदि बुंबाय बिनि मावनाया मिसांनि हयथ' बिनि फोरोंनाया बाइबेलाव दङना गैया बाइबेलाव लिरनाय दङना गैया जोंखौ बिजिरनानै नायनो होदों। दिनै जोङो बाइबेल फरायाबा हसायैनो जोङो आन्दायलांगोन। बिनिखाय जोङो दिनै बाइबेला मा लिरदों बेखौ जोङो नायनि। खोनासंनानै आनजाद नायग्रा मण्डलिफोरखौ जिसु ख्रिस्ट'आ बाख्नायदों। प्रकाशित बाक्य 2 बालाब 2-3 सिरियाव जोङो नायोब्ला मोननो हायो जेब्ला जिसुनि सोलोंग्रा जहना पटमस दिपआव बे अन्थाइ बाला गिथावना मरुभूमि
जायगायाव बियो दुस्तुफोरजों लोगोसे बे बेसेबांबा दुखुनांथाव सान्दुंजों रानख्रेबलांनाय सान्दुं अखा गासैबो बिसिनि मोदोमावनो गोलैजोबोमोन। बेबायदि बे पटमस दिपआव गाज्रि मानसिफोरखौ जोबनानै दोननाय जायोमोन। बेवहाय जिसुनि सोलोंसा जहनखौबो जोबनानै दोनदोंमोन। बे समाव जहना नुनो मोनदों जायनि थाखाय बै जोबथेसालियाव जिसु ख्रिस्ट'आ मोनसे जोमै दाखानि सायख्लुम होनानै जहनखौ गाबज्रिदोंमोन। आरो जहना जेब्ला हान्थु खरायनानै नायदावदोंमोन अब्ला बियो 7टा मण्डलिखौ नुनो मोनदोंमोन। बे 7टा मण्डलिनि गेजेराव एफिसियाया सेथियाव। जहना सोमोनांदों, एफिसिया नोङो सोरगोआव? दिनै बै एफिसिया मण्डलिया नंखाय नाबिफ्रा फैनानै आङो नंगौ ख्रिस्ट'आ होनब्लाबो दिनै बिसोरो नङैखौ मोजाङै आनजाद लानानै बिसोरखौ मिथिदोंमोन आरो बिसोरो इसोरनि सैसोनो थिननाय बायदि बिसोरो सैसोदोंमोन। नङैखौबो आनजाद लानानै बिसोरो सिनायदोंमोन। जेबायदि मण्डलि जानानै सैसोनांगौ, जेरैबायदि मेन्दाफोरखौ गुमनांगौ, जेरैबायदि इसोरनि हाबाफोरखौ मावनांगौ, बेबादि मानिनानै बे एफिसिया मण्डलिया सैसोदोंमोन आरो अननायखौ सेथि खालामदोंमोन। बेखायनो जिसु ख्रिस्ट'आ जहनखौ बुंदों, नोङो बेखौ लिद आरो बिसोरो अननायनिफ्राय गोजानाव थायोब्ला आङो गासाखौ बिनिफ्राय बोखारगोन। दिनै बेसां रंजाथाव, दिनै जाय मण्डलिया दिनै इसोरनि इच्छा बायदि मावदों, बे मण्डलिया दिनै सोरगोआव बे एफिसिया मण्डलि बायदि जोङो मावनो नाजानो नांगौ। अनजाग्राफोर, दिनै इसोरनि बाथ्राखौ मानिनायखाय दिनै बे मोनगु गोथार जुमानि फिथाइया बे एफिसिया मण्डलियाव दङमोन। बिसोरो सैसोदोंमोन, बिसोरो रंजा बाजा इसोरनि हाबाफोरखौ मावदोंमोन आरो बिसोरो नंखाय नाबिखौबो फोरमान नायनानै सिनायनो हादोंमोन। जों दिनै बे बायख'नि गेजेरजों जोङो मिथिबाय, जोङो एफिसिया मण्डलि बायदि जोङो जानो नाजानि आरो जोङो माखौ नंखाय नाबि होनो जों बेखौ दिनै मोजाङै सिनायनानै जोथोनै जोङो गाव गावखौ दिनै जोङो नंखाय नाबिनिफ्राय जों नेनानै थानि। जिसु ख्रिस्ट'आ जि बाथ्राखौ माथाइनि 7:15 बुंबाय, नोंसोरो नंखाय नाबिनिफ्राय गाव गावखौ नेफ्लाय। दिनै जोङो आरज आरो बाइबेल स्टाडि खालामाब्ला जोङो आन्दायगोन। जों नुनो हायो आइजाया चेप्टार 40:30 बुंदों, सेंग्राब्लाबो लेलायनानै मेङो, जोहोलावब्लाबो सौथुनानै गोलैयो, आन्थाय जाय रायदआ इसोरनियाव बरसा खालामो, हामलायनायजों बे इसोरखौ लामा नायो, बिसोरो खारब्लाबो मेंनाय नङा, बिसोर थाबायब्लाबो लेलायनाय नङा, बिसोरो गोदान गोदान जर मोनदेरगोन, बिसोरो खुरुआ दाउ बायदि गोजौआव बिरखोलांगोन। जोङो बे बाथ्रानि गेजेरजों मिथिबाय, बे खुरुआ दाउ बायदि गोजौआव बिरखोलांनोब्ला दिनै बाइबेल देहेन आरो आरजनि थाखाय जोंनो गोनांथि। आङो दिनै नंखाय नाबिनि सोमोन्दै एसेखौनो बुंबाय। माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।